खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय साननै सिगाङाव फरेस्ट गार्ड AFPF कन्स्टेबल ड्राइभार एक्साइज डिपार्टमेन्ट जेल वार्डेन बायदि गुबुन गुबुन साख्रिनि फिजिकेल आनजादा जादोंमोन स' दिनै अफिसियेल नटिफिकेशन मोनसे दिहुननो हादों बिथांमोना रिटेन आनजादनि एबा लिरनाय आनजादखौ 9 एप्रिल एबा 9 एप्रिलाव जागोन होनना बुंदों 9 एप्रिल खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय सानजौफुनि 12 बाजिसिम जागोन 2 घन्टा जागोन बे पस्टफोरखौ बिथांमोना लिरनो हाखादों स्क्रिनाव नायनो हायो नोंथांमोना बेहाय 211 टा पस्ट होनना बुंदों कन्स्टेबल आन्डार DGCD आरो CGHG नि बेबायदिनो 1226 टा पोस्ट दङ फरेस्ट गार्डनि 981 टा AFPF कन्स्टेबलनि 36 टा पोस्ट ड्राइभार कन्स्टेबलनि आरो 142 टा ड्राइभारनि जितु फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्डारनि बेबायदिनो 36 टा पोस्ट हाबिलदार होनना बुंदों हाबिलदारनि बेबायदिनो 222 टा एक्साइज कन्स्टेबलनि आरो 265 टा जेल वार्डेननि प्रिजन डिपार्टमेन्टनि मोनब्रै टा ट्रेलरनि पोस्टबो दङ होनना बुंदों आरो मोनथाम ड्रेसारनि पोस्ट दङ आरो मोनसे फिजियोथेरापिस्टनि स' बेफोर गासैनिबो एग्जामा 9 एप्रिल खालि जागोन होनना बिथांमोना लिरदों टाइमखौबो होदों 10 AM निफ्राय 12 noon सिम जों जुदि गुबुन अफिसियेल नटिफिकेशनखौ नायब्ला नोंथांमोना एडमिट कार्डखौ बिथांमोननि जितु अफिसियेल वेबसाइट slprb.assam.in बे वेबसाइटनि गेजेरजों डाउनलड खालामनो हागोन दिनैनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन नाथाय टाइमखौ होदों दिनै मोनाबिलिनि एबा बेलासिनि 5 बाजिनिफ्राय बेखौ डाउनलड खालामनो हागोन 5 PM निफ्रायसो डाउनलड खालामनो हागोन 1 एप्रिल 2023 होनना लिरनो हाखादों रिटेन एग्जामा मोनब्रै जिल्लायाव जागोन आसामनि मोनसेया जाबाय कामरुप मोनसेया जाबाय सनितपुर कामरुपा मेट्र'निसो दे कामरुप मेट्र'नि बेहाय कामरुप रुरालबो थायो नालाय बाट कामरुप मेट्र' जागोन सेकेन्डआ जाबाय सनितपुर थार्डआ जाबाय काछार आरो फोर्थआ जरहाट बे मोनब्रैनिनो जायखिजाया मोनसेयाव बेनि जितु एग्जाम बेयो जागोन नोंथांनि एडमिट कार्डआव बे एग्जामनि जायगाया लिरनाय थाखागोन बे हिसाबै बे जायगायावनो थांनांगोन बे जेबो सोलाय सोल' खालामनायनि अपसन गैया होनना बिथांमोना लिरनानै होखादों कैंडिडेटआ जाय पास जादों बिथांमोना एप्लिकेशन नाम्बार आरो डेट अफ बार्थ बेखौ होनानैनो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन बिथांमोना बेबायदि सेलेक्ट खालामनायनि लिस्टखौ दिहुननो हादों नोंथांमोना जास्ट लगइन खालामना नायोब्लानो जाबाय जुदि सेलेक्ट जादों अब्ला एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन आरो जुदि सेलेक्ट जायाखै अब्ला एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनाय नङा एबा जेबो रेकर्ड फाउन्ड खालामनाय नङा होनना बिथांमोना लिरनानै होखागोन स' खनसे नायना लायोब्लानो जाबाय दिनै बेलासिनि 5 बाजिनिफ्राय slprb.assam.in आव थांनानै जायफ्रा फिजिकेल एग्जामखौ होदोंमोन नोंथांमोना खनसे नायना लाथारदो आरो फिजिकेल एग्जामनियाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो दङ एक्साइज डिपार्टमेन्टनिबो दङ आरो लोगोसे प्रिजन डिपार्टमेन्टनिबो दङ आरो बेबायदिनो DGCD आरो लोगोसे CGHG निबो बिथांमोना लिरनानै होखादों स' जायफोरा बेफोर गासैखौबो होदों खनसे नायना ला दिनै बेलासिनि 5 बाजियाव आरो जुदि माबाफोर सोंनो दंब्ला बिथांमोना टेक्निकेल सापर्ट टल फ्रि नाम्बारबो होदों नै 9667062060 आव फुंनि 10 बाजिनिफ्राय बेलासिनि 5 बाजिसिम नोंथांमोना माने सोंहरनो हागोन माबाफोर जुदि सोंनो दंब्ला स' एग्जामा 9 एप्रिल खालि जागोन स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय थेंक इउ फर वाचिं